हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। थाखो 9आव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैदों आरो बे मोजां खौरांखौ होदों मिनिस्ट्रि अफ एडुकेशन डिपार्टमेन्टआ। जुदि सोरबा फरायसाया 2024 बोसोराव थामहिनबा देग्लाय थाखो 9आव फरायगासिनो दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय मिरु सरकारा बैसोर फरायसा बिथांमोननो बोसोराव 12,000 रांहै 4 बोसोर बे रांखौ होनाय जागोन। नाथाय बेनि थाखाय मोनसे खामानि मावनांगोन, बे जाबाय बिथांमोना मोनसे एग्जाम होनो नांगोन। बेनि थाखाय बे नभेम्बर दाननि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो नांगोन। स' बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन, माब्ला एग्जाम जागोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, डकुमेन्ट्स मा नांगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। मिनिस्ट्रि अफ एडुकेशना गांसे नटिफिकेशन फोसावनानै होदों आरो बेवहाय फोरमायदों नोंथांमोना नुनो मोनदों नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप थामहिनबा NMMS एग्जामिनेशन 2021 आरो 22 बेवहाय नोंथांमोननि जे अनलाइन एप्लाइ बेनि खालारखौ होना होदों गिबि अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम। नाथाय बेवहाय हादरनि बायदि जायगायाव कर'नानि थाखाय थासारिया थिग नङैलाय बेखौ नोंथांमोननि जे अनलाइन एप्लाइनि लास्ट डेट बेखौ बारायनानै होनाय जादों। बेनिफ्राय नोंथांमोना फैगौ 20 नभेम्बर 2021 सिम बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायना होदों। आरो बेनिफ्राय नोंथांमोननि जे एग्जाम बे एग्जामा MHRD थामहिनबा भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टनि आन्डाराव बे एग्जामा जागोन। आरो बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होखादों जे बेवहाय 12,000 रांहै नोंथांमोननो 4 बोसोर बे रांखौ होबाय थानाय जागोन होननानै भारत सरकारा नोंथांमोननो फोरमायनानै होखादों। बे एग्जामखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननो बेवहाय मोननै अप्शन होनानै होदों। मोनसेया जाबाय नोंथांमोना विद्यार्थी होननाय एप्सखौ नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै बेजोंबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नङाब्ला गुबुन मोनसे अपसना जाबाय नोंथांमोना बेवहाय मोनसे वेबसाइट दङ www.madhyamik.assam.gov.in होननाय वेबसाइट दङ। नोंथांमोना बेवहाय थांनानैबो बेखौ गोरलैनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों। फरायसाफ्रा बे एग्जामखौ लिरनो हागोन होननानै बुंदों। स' बेवहाय नोंथांमोना मोनथाम अपसन खानानै होनाय जादों। बे जाबाय देग्लाय 2021 बोसोराव बिथांमोना क्लास 8आव फरायबाय थानाय फरायसा जानो नांगोन। बिनिफ्राय नैथियाव जाबाय बिथांमोननि जे फरायसालि बेयो सरकारि नङाब्ला काउन्सिलनि आन्डाराव फैनाय जानो नांगोन। बेनिफ्राय प्राइभेट स्कुलनि फरायसालि बिथांमोना बेवहाय एग्जाम लिरनो हानाय नङा होननानै बुंदों। बायसान्सआव बिथांमोना जुदि एग्जामखौ लिरोब्लाबो नाथाय बिथांमोना स्कलारशिपनि थाखाय एलिजिबल थामहिनबा मोननो हानाय जानाय नङा होननानै बिथांमोना फोरमायनानै होदों। एग्जामाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना डकुमेन्ट्स हिसाबै होफानांगोन नोंथांमोननि गांसे पासपर्ट साइज फट'ग्राफ, बिनिफ्राय नोंथांमोननि हारिनि थामहिनबा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना जुदि फिजिकेलि हेन्डिकेप थामहिनबा नोरजियाब्ला नोंथांमोना बेनि सार्टिफिकेट होफानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि हेडमास्टार नङाब्ला प्रिन्सिपालनि गांसे सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन होननानै नोंथांमोननि एग्जामनि माखासे इनफरमेशन नोंथांमोननो बेवहाय होनानै होदों। नोंथांमोननि जे एग्जाम बेयो मोननै पेपाराव जागोन होननानै बुंदों। बे जाबाय नोंथांमोना फार्स्ट पेपाराव दङ मेन्टेल एबिलिटि टेस्ट थामहिनबा मेट, बे गासै 90 मार्क्सनि जागोन होननानै बुंदों। आरो सेकेन्डआ जाबाय सेकेन्ड पेपार स्कलास्टिक एप्टिट्युड टेस्ट थामहिनबा सेट, बेबो गासै 90 मार्क्सनि जागोन होननानै बुंदों। आरो बेफोर पेपारा गासैबो एसामिस नङाब्ला इंलिश मिडियाम मोननै पेपाराव जागोन। स' नोंथांमोना नोंथांमोननि सुबिदा बायदि बेखौ नायनानै नोंथांमोना बबेयाव लिरो बेखौ चइस खालामनानै होनो हागोन। बेनिफ्राय बेफोर गासै कुइसना नोंथांमोना माल्टिपल चइस कुइसन थामहिनबा MCQ टाइपनि जागोन। आरो बेवहाय नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना विद्यार्थी एपआव नोंथांमोना डाउनलड खालामनानैबो आगोलनि जे प्रिभियास कुइसन पेपार नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन होननानै फोरमायदों। अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बे खोथाखौ मिथिनानै लानाया गोनांदि एग्जामनि थाखाय बेवहाय नोंथांमोना फिस होनो नांगोन होननानै बुंदों। आरो बेवहाय नोंथांमोना जे जेनेरेल केटेगरिनि थाखाय 200 रुपिस होनांगोन। आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि SC ST बिथांमोना 180 रां होनांगोन। बिनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोना 175 रुपिस होनांगोन होननानै बुंदों। आरो बेफोर गासै पेमेन्टखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों पेमेन्ट खालामनांगन होननानै फोरमायदों। पास जानो थाखाय नोंथांमोना बे एग्जामाव बेसेबां मार्क्स मोननो नांगोन होननानै बुंदों। बेवहाय फोरमायखानाय बायदि जायफोर बिथांमोनाखि जेनेरेल केटेगरिनि बिथांमोना 40% मार्क्स मोननो नांगोन होननानै बुंदों। आरो जायफोर बिथांमोनाखि SC ST बा फिजिकेल हेन्डिकेप बिथांमोना 32% मार्क्स मोननो नांगोन होननानै बुंदों। स' बेनिफ्राय नोंथांमोननि बे एग्जामनि जे रिजाल्ट बेखौ फैगौ 2002 नि जानुवारिनि गेजेराव नोंथांमोननो बे रिजाल्टखौ होनाय जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय गासै आसामाव गासै 81टा सेन्टार थागोन। स' बेनिनो नोंथांमोना बबे सेन्टाराव गोग्लैयो नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव बेखौ चइस खालामनानै लानो हागोन। स' बेनिफ्राय नोंथांमोना जुदि आबुं खौरांखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना बेवहाय मोनसे मबाइल नाम्बार होनानै होदों। नोंथांमोना बे मबाइल नाम्बारनि गेजेरजोंबो गासै खोथाखौ मिन्थिनानै लानो हागोन। एप्लाइ खालामनो थाखाय आं नोंथांमोननि सुबिदानि थाखाय भिडिअनि डिसक्रिप्सनाव मोनसे लिंक होनानै दोनदों। स' नोंथांमोना बे लिंकनिफ्राय फैयोब्ला बेबायदि मोनसे नोंथांमोना बेवहाय सफैनो हागोन। बेनिनो नोंथांमोना दानिया एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय नुनो मोनगोन आसाम नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप एग्जामिनेशन 2021-22 फर द स्टुडेन्ट स्टाडिं इन क्लास 8। स' बेनिनो नोंथांमोना दानिया बेवहाय जेबो खालामनांगौ गैया। आगसिथिंजाय नोंथांमोना बेयाव खनायाव नुनो मोनदों एप्लिकेशन फर्म, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय।
क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोनखौ बेबायदि पेजाव लानानै फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना जोबथारनायाव गाहायाव फैयोब्ला स' नोंथांमोना बेवहाय माखासे इनस्ट्राक्शन दङ नोंथांमोना बेखौ फरायोब्ला फरायनानैबो लानो हागोन आरो जुदि नोंथांमोना दानिया फर्माव थांनो थाखाय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों नेक्स्ट बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि जे फर्म बे फर्मखौ नोंथांमोना बेबायदि लानानै फैनाय जागोन नोंथांमोना बेवहाय नोंथांनि इनफरमेशन बायदियै गासै खौरांखौ नोंथांमोना नायनानै बेवहाय फिल आप खालामनानै होनो नांगोन बिनि उनाव नोंथांमोना गासैखौबो आपल'ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायथिंजाय नुनो मोनगोन बेवहाय साबमिट बाटन दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन स' अब्लानो नोंथांमोननि जे अनलाइन एप्लाइ बेबायदियै जानानै थांगोन स' नोंथांमोना बेबायदि खालामनो हागोन नङाब्ला नोंथांमोना maidhamik.assam.gov.in वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नङाब्ला बिधार्थी एपआव थांनानैबो नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन